मोजाङै था पासपर्ट फट' नांगौ मोजाङै थामबाय अखाजेर नङा आं बेयाव थाबासो आं देखायगोन थां दे ओमफ्राय फट' खेबनानै देखायनोसै आं थां बेयाव था दे वालाव दे मादि थागोन नोङो मादि थागोन मोजां थागोन बिदि थाबा जायो आइसो बिदिबो पासपर्ट जायो आसि घन्टानि जेने थेने मोननै मोनथाम फट' लाबाय जेखौ मोजां जाखारो बेखौ नाया काबादि गस्ला गोदाना नायनो गस्ला गोदान खिथालाय वा जेबे खन'नानै देखायलाय दे खननानै देखायलाय वा मोनथिया वा सोरनो देखायनो खारलांखोंलाय बिदिनो देखायनो आयंआ नुवाखैदां आइसोर खुलुमबाय सनाफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय मासेयाव जों फगबायनाय महर लानोसै नाफोर दा मुगै इनफाय ब्लग्सखौ फरायजोबबाय साइलामोन जाबाय हारिमुनि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आं एकदम गोलोमफ्रुजोबदों आरोना आङो फिसाजोखौ पासपर्ट फट'नि रेडि खालामबायनानै ओरैबादि माने 10-15 मिनिटसो नांखादों खोमा आरोखि दाखिदि सेस गोलोमफ्रुजोबदों आङो दुगैखांग्रा माने लादोंमोन नालाय नोंथांमोननो फेसखौ देखायनो हायाखै आरोना खम जारला ओमफ्राय सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बेनिनो खामानि दङ नानिनिनो आरोना आंनि फैसा गैया ओहो आंनाव फैसा गैया नोंनि आंनाव फैसा गैया नों लानायालाय दहाय आंनिफ्राय थाइबा लानाया जे बेयाव जाबायना दा बेजोंनो जानांगौना जाफुंगोन ना जाफुङा जायखिजाया टारगेटआव थांग्रोनोसै मालाबा जायो मालाबा जाया खामानिफ्राबो थ' बुरै गादा जालायलांबाया फिसाजोआ दाबो आधार कार्ड गैया आरोना आंना 3 बोसोर जालायलायनोसै खालामगोन र' होननानैनो माने आरो आं उन्दै गोरलै समावबो बानायोना मानसिफ्रा सोरबा 1 बोसोर आरिफ्रावबो आं बे समाव बानाया होननानै बानायखायाखै आरोना ओमफ्राय 3 बोसोरनि आगोल बानायगोन सानखादोंमोन दा बानायहैनोसै आरो स्कुलाव हाबबाबो नांखासिगोन ना उनावहाय आरो बिफायाबो नांगौ जाबायनो अफिसाव होनो ओंखायनो थांगोनसै आं खबर लाहैगोनसै आरोना थ' एलाय माथो फैसासो नागिरबावबाय जेबा गोनां गस्ला लानानैबाबो जारलासो जाबाय फैसासो नागिरबाय थाबाय बेखौ दोन दा जानांगौ फैसा खुसेरा आयै बिदा बिनानाव हा सोबाय दंखायो नोंना औवान दंखायो थु जाबाय दंना गैया खन'लाय खन' जाबाय मोनबाय दङ बेलाय माथो आरो मोनसे दंबावो वा दिनैसो जात्रा खालामदों गस्लाया दा नोंथांमोननो आङो देखायनो हासिगौ मा अबस्था जायो दिनैसो गानजेननाय गस्ला गोदान सखसखासो दोनदो बा थाइबा फिसाखौ नांलायला दे जाबाय दे थांसै थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो सानसु दैदेनलायबाय आरोना दहाय फुङावनो थांनो होननाय गुसुर कासार ओंखाम ओंख्रिबो संखाजोब्बाय दुगैबाय लोबबाय गुसुर कासार नामाव थांसैसो ना फुदो आं खालामारनोसै गावसो मारेनोसै लायबाव अना खाना हावबो सेन्देला आंना बोरायहांबायहाय गानजाया जाहांबाय आरोना थेवबाबो एसे गानबावगोन एसे मानजिबा एसे जोंखोल नुयो सिथानाव मोनफैबाय जोङो बिमा फिसा आरोना दा मा अबस्था दं सिङाव हाबहैग्रोनोसै सोंहैग्रोनोसै मा नांगौ मा नाङा जाबाय जायाबा गैया खारबाय पस्ट अफिसाव हाबग्रोनोसै ओमफ्राय बैयावबो खाथियावबो दङ बेयावबो सोंला लाहैनोसै बेयाव जायाबा बेयाव बबा खनसेनो जाखाबायलै ओरैसो मारैसो खनसेनो जाबालाय न' टेनसनसैमोनहाय थ' बिदि थागोन नों खेबजागोन दौल' थानांगोन दे र' बारा भिर गैया मोनखासिगोन दा मिन्थावथाव आरोना फिसाजोनि आधार कार्ड बानायनो फैनाया बिफाबोथ' गैया दाना आंनाथ' मुसाहारि ओरैबादि गन्दगल आंनिखौसो थिग खालामग्रोनांबाय आरोना फिसाजो फट'खौनो खेबजानो मोनासै आंहासो मेगन फट' खेबजानानै फैनांबाय खम जारला गोलोमफ्रुलायनाय सफैफिनबाय जोङो नैबेथ' जेबो जाबोनो मोनाखै लगे फैनानै गस्लाखौ खुबाय आं नङाबाथ' मैला जाथारगोन जाखांबायानो अरिअ बिस्कुटनि क्रिम दै ओमफ्राय नै सिबाय आङो बाजाराव खनसे एकदम राउन्ड मारिदों आरोना ओमफ्राय सेरसे आपेल लानानै फैदों आङो 200 थाखानि मोननायखाय ओइ ओमफ्राय नैहाय नंखाया नंगौ होनलायनाय मानसिया मोनायाव अटस जानो सानदों आरोना ओंखाम जाथारालासिनोबो थानो हाद्रायाहाय उन्दै गोनां मानसि नालाय ओमफ्राय एसे अटसजों उदै बुंसै अटसखौथ' हेल्दि होनना बुङोना आगोलाव जादोंमोनबो आं जानाया
खिन्थु दा जानो होननानै लानानै फैबाय आङो नै बेसेबां लाखोमोनथाय बुस्थुआनो 200 बोरैमोनथाय दहाय मोनदोंमोन आं बावलायलांबाय आं जायखिया 200नि बारा आरोना मा जागोन ओमफ्राय दाख्लैनि आपेल आधा केजि लाबोनायखौ गिदिर गिदिरमोनल'मोन ना थाइब्रैल' गाखोदोंमोन आधा केजियाव ओमफ्राय नैबेहा फिसा फिसा नालाय बुरजा गाखोबाय आरो एसे जरासे जरानै जराथाम जराब्रै जराबा गाखोबाय मा सिबाय आधा केजियाव थाइबा गाखोबाय आरो होमबा दे बेखौनो ओमफ्राय सानैजों ओरैबायदि आरोना थागथि आपेल बायनाय समाव फन हरदों नालाय बियो थांबाय नोंसोर होनना सोंबाय आं होनबाय आपेल सेरसे लादों आङो होननानै आरोना बेसे आपेल जानो हादों बेसे आपेल बायनो हादों होनहरबायहाय बोरैबानो ओमफ्राय एकदम मिनिनानै थैनोसै आरोना आङो ओमफ्राय आंहाबो साख्रि मावनायनि हिन्जावा आपेल सेरसेखौनो बायनानै जानो हाला आरो एथ' गोरिब जाबाय आं होननानै ओरैबायदि मिनिबाय आरोना माने बेबो मिनिनो थाखायसो बुंदों सानैबो ओरैबायदि मिनिदों ओरैबायदि साननानै बायदों आङो खोलोब खाजाब दखानफ्राव लेङोना बे समाव आपेल थाइसेसो हाना होनानै एसे टाइम पास जागोन नामा बिदि साननानै आङो लाना फैदों आरो फास्टफुडखौ आंबो जाथ'ला सानदों नालाय ओंखायनो आंबो गथ'फोर जानाय फावैनो खावसेसो जानोसै थाइसेसो अखानानै जानोसै साननानै लाना फैदों आरोना मोजां होनना मिथिगौ बियो खिन्थु बिदि मोजां खालामदों आरोना आं बाजाराव बिराद मिनिफ्लांखादों ओमफ्राय नोंथांमोनजोंबो ओंखायनो फोरमायनाय जाबाय आरोना मानो बानाय दाख्लै लाबोनायाबो नै थाइनैल' आंनो जादों बे थाइनैखौबो आरोना गथ'फोरनो आङो खनसे माइब्रा एवना होबावदोंमोन खनसे सुजि एवना होबावदोंमोन अब्ला आङो जायाखै आरोना ओमफ्राय आं बेखौ थाइसे थाइसे जादों दा बिमायानो जादों जागोन बेफोरखौबो गथ' गथाय बयबो आरो मा खम जारला जोंजोंबो आरो बेदरखौबोथ' बारा जाया होननानै सानदोंना आङो थ' आपेल थाइसे जानायलाय माथो लस जागोन गाज्रिहाय अयथासार आरो बेखौबो सानबाय आङो ओंखायनो ओरै होनबाय आङो आपेलनि उनावसो अटसखौ लादों नालाय अटस लादों आङो 200नि बारा लादों बिदि होनबाय नालाय ओमफ्राय आङो डाइरेक्ट बुंखाबाय दे बेखौबो अमा बेदरजों दानगोन आङो होननानै आरोना माने मालाबा फिसालानो 50 थाखानि लाबोनोसै ओमफ्राय आंनि भागाजों दाननोसै अटसखौबो आरोना अमा थुमाखौ एसे गारथ'नोसै ओमफ्राय मोजां बुस्थु जानोसै होननानै सानदों आरो मा बेखौलाय मानो इदि मा होनदों मा लाया नों फट' खेबजानो मोनासै आमाइजों माइमायासो खेबजाबाय नोंखौ गाबोन खेबसिगोननो दे बेस्रा सोंबाय थाबाय आंखौलाय मानोथो खेबासै आंखौलाय मानो खेबासै होननानै माने आं न'आवनो बिराद बुजायनानै लांदोंमोन नालाय बिदि फट' खेबगोन दे नोंखौबो दादिया होननानै बेस्रा न'आव फैनानै सोंबाय बुजिया दहाय अफिसावबो सोंबाय नानि नाहरलाय आंखौ नोंखौबो खेबगोन दे मा गाबोन थांफिनगोन दे लोखि दे होनदो औ आफाया फैबाय आंना आफा ओरै फैलाय नोङो आयै आफा खानाय सिनजानानै स्र' स्र' ओंखारबाय खानाया मैयानो सिनजानाय ओइ बेखौलाय मा सिंख्लाखौ ना माखो नायलाय खथ्थ' मोजां नुदों मदलालानो जिर' साइज ओइखौ बोलानो नायलाय पिंक कालारनि बाकेटखौ पिंक कालारनि बास्केटखौ बोखानो नाय टेनटाने मैया खानाय सिनजाफैनायाव बेखौ मोनजाबोयैनि ओइ ना उदै खालि जाया ओंखाम जाग्रो उदै खालिथ' नोंहा टिफिनबो जादों थेवबाबो ओंखाम जाखांनानै जादोंथ' ओरैबादि हेब्रेबाय थादों आंजों ओंखायनो आं दिनै बाजाराव थांनो लाबोफादों एखमबा आंखौ जाहोआ होनो हो बदनाम खालामो आंखौ आं जाथ'वा नङाबाथ' आं बेखौ खावसे फोजोबनानै दोनगौमोन 20 थाखानि लाबोदों नोंनोल' लाबोदों आं जायाखै मिथिबाय उस जिराय दुगैगोदो ए भगबान आं फिसाया ओरैबायदि एरना होजोबो आं दा दुगैनो बायो होननानै थावला इथिं दङ ओइथिं थां दुगैहैदो ओमफ्राय जाफैदो थां हाबाब दुगैनानै जानो थिनबाथाय खालि ओमफ्राय दुगैनानै लगे जानांगौ आरो गस्ला गाननो हाला दुगैनानै जानानै मोजां मोनदों ना मोजां मोनो फ्रेस मोजां मोनो जादो दे हामा नै ओंख्रिफ्राबो दे जादो दे बेजों लोगोसे आं ब्लगखौ बारा गोलाव खालामला खिन्थु मोनसे बाथ्राखौ आं खिन्थाबावनो लुबैदों आरोना दहायो पस्ट अफिसाव जों बिथांजों आंजों रायलायनायाव जानाय आरोना जाबाय नामा होननानै सोंबाय बियो जानो नोंथ' आंखौ दासिमबो बिजि हिसाबै गनायाखैनो बोरै जानांगौ जाखो माने दासिमबो आङो मुसाहारिनो दङ नालाय बिथाङा आगोलाव बुंदोंमोन आरोना एफिडेभिट खालामबानो जायो एफिडेभिट खालामनांगौ बिदि होनना बुंदोंमोन आरोना ब्रह्म खालामनो थाखाय मुसाहारिनिफ्राय खिन्थु बिदि नङा अनलाइनावनो जायो आरोना आं एसे आगोलावनो मिन्थिबायमोन खिन्थु खालामनो बावबाय थानानै दंमोन आरो नानि जुनि आं खालामहैनाय जायाखैमोन आरोखि
ओमफ्राय ओंखायनो होनबाय आं नों दासिमबो आंखौ बिदि हिसाबैनो गनायाखै ओंखायनो आंखौ ब्रह्मखौनो खालामना होआखै माथो कर्टआव नों आंखौ एफिडेभिट खालामनानै हैनोनो दाबो मानो हैयाखै होननानै आरोना दासो 11 बोसोर 12 बोसोर जालायनोसैयावसो मा होनो आधार कार्डनि माबानि दावराव आरोना आंनो टाइटेलनि दावराव मालायफ्रा आरो हाबानि 6 दिननि उनावनो आधार कार्ड ओंखारजोब्बाय माबा बार्थ सार्टिफिकेट ओंखारजोब्बाय जोंहा दासो दावराव ओमफ्राय आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना बेनि सिगाङावहाय मानसिखौ बैसोजों मानसिजों मालाबा मिलायनाय नुवा होननानैहाय बिसिनि खाथिनिनो सासे आब'आ कमेन्ट हरदों बियो जोंनिफ्रायनो उन्दैसिन नंगौ बियो 30 बोसोरसोआनो जागोन होनना बुंदों दे मालाय खाथिनि मानसियासो मिन्थियोना आरो जुदि बे आब'आ जेनेबा 35 34 बा 36 फोरबाथ' बियो बिसिनि जुदि बिसिबां बोसोर उन्दैसिन बेफोरखौबोथ' मिन्थियोना आरो गामि खाथि खाथिनि मानसिफ्राथ' ज' ज' फरायलायो मोनसे स्कुलावनो थांनांगौ जायो मोनथिलायगोन आरोना थ' आब'आ बिदि कमेन्ट हरदों आं मोनथिला बेसिबां बैसोनि बाट जेरै बैसोजों माबाजों मिलाया बियो रियेल आरोना ओमफ्राय दासो आङो मानसिफोरनि सोरबा भिडिअबो नायफिननानै नुलायलांबाय बेस्राया 45 बिदि माने नंखाथारा बियो होननानै आरोना फार्स्टआव माने बै आइजोआ गथ'आ होननायजों जाबजों जोङो नंगौ होननानै सानलाबायदों आरोना एला दा मोनथिला रियेलफ्राबा मा ना ओमफ्राय दा आङो बेजों लोगोसे ब्लगखौ दोनथ'नोसै गाज्रि मोननांला आरोना एसे बुंद्रायनाय जाबावबाय आङो थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच